Hello, खुलुमबाय बयखौबो हेल्थ जुब चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। मैया दिवालिखाय आङो बे खौरांखौ मोनदोंमोनब्लाबो बेनि फारसे एख' बुंथ'ला होननानै सिरि थादोंमोन। नाथाय दिनै दा बेनिखायनो आं फंनैसो आंनि फारसे बे बिथांनि बुंनायनि फारसे आंनि पॉइंट अफ भिउखौ आं शेयार खालामनो सानदों एज अ इउटुबार दे माने इउटुबारनि नाम मेनसन खालामदोंमोन नालाय सारा। दा टपिकआ मानिफ्राय ओंखारदों बियो खोथाया मानिफ्राय ओंखारलांखो होनना बुङोब्ला जितु दिपेन बर' सारनि अडिअ भाइरेल जानाय मैखोमजोंहाय फनाव टेलिफनिक कनभारसेसन जानायनि फारसे बे बाथ्राया सिखांगासिनो दं नङा होमबा आं बांद्राय गोलाव बुंनो सानाखै फंनैसोल' आङो बुंगोन फार्स्ट अफ अल गोनांथार बाथ्राया बेनो जे हारिनि थैनाय थांनायनि जुदि बाथ्रा बा सिक्रेट माबा मोनसे हारिनि अलखदनि जुदि बाथ्राब्ला बेफोरखौहाय सोर सेन्सिबल व्यक्तिया टेलिफननि गेजेरजोंहाय बेबायदि कनभारसेसन खालामो आरो बेवहाय नुदों ओरै थोरै बुं ओरै थोरै बाइकखौ ला बेनि रिएक्सनखौ ला आरो ओरै थोरै सों होननानै दा बेनि फारसे रायजो नोंथांमोना माबायदि बिजिरगोन जिहेतु गोरोन्थिया सोरनि फारसे जादों ना दिनै भाइरेल जानायखाय जों बयबो मोनथिबाय जे दिपेन बर' साराबो बेबायदि मिडियाखौहाय बेबायदि बुंनो थिनलायो होननानैहाय बे खोथाया सावरायजाबाय थादों बेनिफ्राय सोरबा पलिटिकेल लिडार दैदेनगिरिफ्राहाय पलिटिकेलि बिथांमोना गावनि बेनिफिटआव खालामदों खालामाखै आं बेखौ बुंला बाट जों एज ए इउटुबार जों मा खालामदों जों जास्ट बे अडिअनि फारसे माबायदि रिएक्सन होगोन नोंथांमोन होननानै सोंहरदों ना जिहेतु बेवहाय क्लियारलि नुदों जे बिथांमोना थोंजोङै सोरबा मोनसे पलिटिकेल हान्जाजोंहाय बेनिफिट खालामनो थांनाय बा सोरबा पलिटिकेल हान्जानि जानानै बाथ्रा बुंनाय आरो बेनो दिनै जोङो एबसुखौथ' जोङो बेबायदि गाज्रि होननानै बुंखाया एबसु आफादा जों बयनिबो फरायसा हिसाबै बर' हारिनि जितु माहारियारि आफाद स' बेवहाय बर' हारिनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफ्रानो एबसुनि अंग दा बिदि बेलायाव सोरबा बेनि दैदेनगिरिफोरा गोरोन्थि मावोब्ला बेखौ नुसनबायोब्ला खोनायोब्ला बेनि फारसे बुंनांगौना बुंनाङा ना बिथांखौहाय गोरोन्थिखौनो मावबाय थानो होननानै थुलुंगा होनांगौ दा बे मोजां जादों ना गाज्रि जादों दिनै अडिअ भाइरेल जाबाय टेलिफनिक कनभारसेसना बेबायदि स्प्रेड जाबाय दा बेनि फारसे गोबाङानो गोबां कमेन्ट्स हरदों मोजांबो होनदों गाज्रिबो होनदों दा बेबायदि जानाङामोन होननानै जाहाथे इयुनावहाय बेबायदि आरो बेले बेजेया जाया बेनि थाखायनो रायजो राजाफोराबो बेनि फारसे कमेन्ट्स हरदों दा बेखौ लानानै दिनै एबसुनिफ्रायहाय गोख्रों रावजोंहाय इउटुबार्सफोरखौहाय मोनसे बाथ्रा बुंदों जे बांद्राय गोरों देखायनो थाखाय बायदिसिना नांला मा होनो बेखौ बायदिसिना कन्टेन्ट बानायो ओरैनो साबस्क्राइबार गेन खालामनो भिउवार्स गेन खालामनो फैसा आरजिनो होनना बुंदों दा इउटुबाव एथ' सम गारनानै सोरबा खालि फैसाल'बा सोरबा कमेडि बायदिसिना एन्टारटेनमेन्ट सल' बायदिसिना बेफोरखौहाय पस्ट होगौमोन नाथाय जोंनि कन्टेन्टआ जों माबायदि कन्टेन्ट बानायो थौले मेलेमजोंनो होननांसिगोन अफ्रि आदाया जितु बुंदोंमोन थौले मेलेमजों जोङो बबेबा इन्सिडेन्टनि फारसे बबेबा जाथायनि फारसे ओरै जादों ओरै जायाखै बेनि फारसे जोङो बिजिरो मेन रलानो जाहैबाय रायजो राजा नोंथांमोनावसो जोङो सोंथि खालामहरो जे बे बिदि जादों बिदि जादों बेनि फारसे नोंथांमोना मा बुंनो सानो नंगौना नङा रायजोफोर दा जुदि नोंहा गोरोन्थि गैयाब्ला नोंहा बेनि फारसे मानो आफस'स जानो गोनां जुदि गोरोन्थियानो गैयाब्ला बेनि फारसे मानो एसेबां हांगा दावरा दिनै सोरबा भाइरेल खालामदों बेनि फारसे आयेननि राहा लागोन होननानैबो फोसावदों आयेननि राहा ला कारण मोनसे खोथा बेवहाय गोसोआव फैदों जोङो ना गावजों गाव जेब्ला बेबायदि दान्थे बिदान्थे बायदिसिना बेबायदि अरलायनाय जायोना सैमा फाग्लाफोर बायदि जोङो गावजों गावबाथाय अरलायलायो बिराद थबनो एक्सन लायो जोंनि गेजेरावहाय थाब मोनसे एक्सन लानाय जायो गावजों गावबा आयेननि राहायाथ' फार्स्टआवनो माने बेखौ प्रायरिटि दोननानै बेयावनो थोंजोङै थांखायो आरोना नाथाय जों जेब्ला आयेननि फारसे जोङो गुबुनजोंहाय जुजिनो गोनांब्ला जोङो बिराद माने स्ल' रिएक्सन लायो आरोना जेरै बेबायदिनो थांनाय 4 बोसोरसे बेनि गेजेरावनो गोबांथार बेबायदि जाथाय जादों पुलिस थानायावनो बायदिसिना जाथाय जालांनाय सोरबा जिउ गोमानो गोनां जानाय आरो सोरखौबा माबा उमुक थुमुक होननानै फोथायनानै बिथांमोना जिउ गारनो गोनां जादों नङाब्लाबो आरो बिदिनो अयथासार जानाय बिनि फारसे जोंना एक्सना लानांगौआ स्ल' जायो दा आं बेफोरखौ बुरखांनो सानाखै आरोबाव जास्ट दिनै नैबे बे भिडिअनि गेजेरजों आंनि मोनसेल' कमन फिलिंस नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आं सानो आंनाव जि लिमिटेड नलेज दङ
बा जे थौले मेलेमजों आं लिमिटेड नलेजखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामदों बेवहाय नोंथांमोना मोजां मोनदोंना मोनाखै बेखौसो सोंनो लुगैयो आङो दिनै आङो सोरनिबा फारसे एनालाइसिस खालामदोंब्ला बे माबायदि एनालाइसिस खालामदों बेनि फारसे मोजां जादोंना जायाखै आं बेखौसो नोंथांमोनखौ सोंहरो नंगौना नङा रायजोफोर दा बेवहाय सोर इउटुबार्सफोरा माबायदि कन्टेन्ट लाबोदों मा लाबोदों आं बेखौ बुंनो थाखै सोरबा जुदि गोरोन्थि मावदोंब्ला भुल मावदोंब्ला बिथांमोना बेखौ सुद्रायना लानांगौ बा बिथांमोना बेबायदिसो खावलायनांगौमोन नाथाय बिथांमोना थोंजोङैनो आसि थुनानै जितु बुंहरनाय ना बेखौ एसे गोसोआव दुखु मोनखांनाय मोनदों आरोना बेनि फारसे आरो गोबांथार बुंनो दङ होननानै आं सानाखै आरो बिथाङा अबदाननि बाथ्रा बुंदों सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला जोंनि बर' माहारिनि बयबो साफ्रोमबो फिसाफ्रानो आन्दलननि फेसनिफ्राय बयबो खस्थ' जाबोदों न' बां सावजादों खारग्लुंनांदों गोबां धोन सम्पति खहा जानो गोनां जादों सोरनिबा न'खरनिफ्राय जिउ खोमाना लानो गोनां जादों सम नस्थ' जादों दा बेवहाय अर्गेनाइजेसनाव थाब्लाल' बिथांमोना क्रेडिटखौ लानांगौ बिदिबो नङा सोरबा इन्डिभिजुवेल व्यक्तिया साधारन सुबुं व्यक्तिफोराबो अबदान दङ दिनै सोरबा बायदिया ओरैबायदि लिडारबो दंमोन एबसुनिनो लिडारफोर बिथांमोना दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बा जिखुनु प्रिन्ट मिडिया पेपार मिडिया बेफोराव बिथांमोना गावसिनि स्ट'रिखौ जुदि खोन्थानांगौबाना दिनै जोङो फरायबाबो फरायख'नो हानाय नङा नाथाय बिथांमोना हारिनि नामाव सेक्रिफाइस खालामबाय होननानै दिनै सिरि थाबाय बेफोरबायदि लिडारबो दं खिन्थु दाथ' ससियेल मिडियानि जुग दिनै जों माबा मोनसे फिसा मोजां मावब्लाबो जोङो मिडियानि गेजेरजोंहाय फैनानै बेखौ फोसावनानै लायो दा बेबायदि दा बेफोरखौ आं बांद्राय बुंनो सानाखै बास बेनो पइन्टआ जे जोंनि मोजां मावनायखौ जों निजै बाख्नायना लानायनिख्रुइ साबसिन सोरबा गुबुना बेखौ नुनानै नोजोर होनानै बाख्नायनाया गोजोनसिन आं बेखौनो सानगोन जे सोरबा निजै बाख्नायना लास्लायस्लाय निजेनि मावनाय निजेनि जि साक्सेसखौहाय जों निजे खुद बाख्नायबा बे मोनसे मिनिथावनासो जागोन नाथाय बेनि अनगा सोरबा गुबुना जुदि जोंनि मावनाय दांनायखौ मोजां मोननानै जुदि आखाइ खबोब्ला गोजोननाय फोरमायोब्ला अब्ला बे साबसिन आरो हामसिन आरो गोसोआव गोजोननायबो फैयो आरो बेजों रंजाखांनायबो फैयो आरो अब्लासो बे थारैनो साक्सेस जामारदोंमोन होननानै बाख्नायजाथावना जायो दा बेनिखायनो जों बे सेस्टाखौ लाखिनांगोन आरो एज अ क्रिएटर बा जोंनि अर्गेनाइजेसन्सफ्राबो बेखौ नाजानांगोन जे दिनै जोङो निजेखौ निजे मोजां मावदों होननानै पाब्लिसिटि खालामस्लायस्लाय दिनै जोङो जोंनि मावनायखौ दिन्थिनानै जों बिथांमोननिफ्राय साबायखरखौ लानि ना बेबायदि स' बेनो आरो बांद्राय गोलाव बुंनो सानाखै आङो आरो खुनु बेले बेजेबो खालामनो सानाखै जास्ट आंनि पार्सनेल व्यक्तिगत फिलिंसखौहाय शेयार खालामनो होननानै सानदोंमोनलाय बे भिडिअखौ दिनै नोंथांमोननिसिम लानानै फैदों आरो आंहा मानव गेदेर जोंहा दिनेश आबसुनि फारसे बेबायदि साननाय गैया जास्ट सोरबा दैदेनगिरिनि गोरोन्थि मावोब्ला बेखौ ससियेल मिडियाया बा जिखुनु मिडिया बा इउटुबार्सफोरा बे पइन्टखौहाय नागिरखागोन जे गोरोन्थिया थारैनो जामारदोंना जामाराखै बेखौ बिजिरनांगौ दङ होननानै बेखौ लाबोयो दा मोजां गाज्रिखौ रायजो राजा दं रायजो राजाफोरखौ नायनानै बिजिरगोन जोबथारनायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंनो होननानै सानदों दिनै जितु माहारियारि आफादनि फारसे गोबां बायदिसिना बाथ्रा ओंखारबाय थायो ना आंनि साननायाव आरो पलिटिकेलि फ्रि जानानै जुदि बिथांमोना खामानि मावोब्ला थारैनो गोबां खामानि मावनो हाबावगोन क्लियार जागोन लामाया गासिबो रावबो सोंखारिनो हानायनि मोन्थाय रावबो सोंखारिनायनि लामायानो थाहैनाय नङा माने गोरोन्थि थायोब्लासो मानसिफोरा बे गोरोन्थिखौ आसि थुफ्लांबाय थायो दा बेनिखायनो बिथांमोना वान साइड जायालाबासिनो मोननैखौबो बोजबनानैहाय खामानि मावनांगौ सोरबा लिडारफोरनि बाथ्राजोंहाय गोदावनो नाङा सोरबा फारसेनिल' जानानै खामानि मावनाङा ज'है बयखौबो बोजबनानै खामानि मावनांगौ आरो दिनै नुदों बेबायदिनो फिसा फेनला जायगाफोरावबो बेबायदि पार्सनेलिटि खालामनायखौ नुयो ना नों आमखा थामखानि न'खरनिसो नोंसोरो ओरै थोरैसो सापर्ट खालामो बेनिखायनो बिथांमोना एसे जानगार जालांबाय थायो बेनिखायनो बे जानगार जिथु जालांनाय बेखौ डिसटेन्सखौ खमायनानै हो बयखौबो वेलकाम खालाम बयखौबो बोजबनानै ला हारिनि जानानै माव सोरबा पलिटिकेल हान्जानि जानानै दा माव बेखिनिखौ खालामब्लानो माहारियारि आफादनि जे फिउचार ना बे जोबोद गोलाव समसिम अराय सम बे जुगामि बे थाबाय थागोन
आरो लिडारफोरनि बाथ्राया आलादा सोरबा दैदेनगिरिया गाज्रिब्ला बे सोंखारि जागोन बेबायदि दैदेनगिरिफोरखौ दोननाङा बेनि सोलाय गोबां दङ ना बेबायदि मावनो हानाय गोबां दङ बिथांमोनखौ ला दैदेनगिरिफोरानो दिनै ओरै थांलाय ओरै फैलाय खालामबाय थायोब्ला बिथांमोननि थाखाय मोनसे आफादा बेबायदि सोंखारि जानो गोनां जायोब्ला बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जों बेखौ लुबैया रावबो लुबैया बेनिखायनो दैदेनगिरिफोराबो साबधानै खामानिखौ मावनांगौ जाहाथे मोनसे अर्गेनाइजेसन दङ बिथांनि अर्गेनाइजेसनाव दागो नाङा बेखिनि खोथाखौ जों गोसोआव लाखिनांगौ ना जों थौले मेलेम लिमिटेड नलेजजों आं लिमिटेड आंनि एक्सपिरियेन्सखौ आं शेयार खालामदों आंनि साननाय बेखौ आङो शेयार खालामदों दा बिनि फारसे रायजो नोंथांमोना मा बुंनो सानो आरो जोबथारनायावहाय बेखौनो बुंनो सानबावगोन गोरोन्थि जाफ्लांबायबा निमाहा होगोन होननानै आङो बेखिनिखौ आसा थाबाय स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन रायजो नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय